खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादा ब्रैथि 2 बोसोरारि जथुमा खुंफुंनो साखाफारा। सानजारि नोगोर दख'र खौसेथि बर' सुबुं आफादा ब्रैथि 2 बोसोरारि जथुमाखौ फैगौ नभेम्बर दाननि 4 आरो 5 खालाराव रामपुर बिजयपुरनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। नभेम्बर दाननि 4 आरो 5 खालाराव साननैनि हाबाफारिजों सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादा ब्रैथि 2 बोसोरारि जथुमाखौ खुंफुंगोन। मख'नो गोनांदि गिबि सानखालि थामहिनबा 4 अक्ट'खालि थान्दै मेल जथुम हाबाफारिजों लोगोसे थुनलाइयारि बादायलायनाय, हारिमुवारि बादायलायनाय आरो बायदि हाबाफारि लानाय जादों आरो नैथि थामहिनबा 5 अक्ट'खालि गेवलां मेल हाबाफारिबो लानाय जादों। सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय दिनै धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा सानसुमा बसुमतारिया गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो। बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि रबिन बर', जनाय प्राइमारि XBLTWS नि आफादगिरि थानेश्वर मुसाहारि, सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि राजु बसुमतारि आरो सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि सुनित बसुमतारि, गाहाय नेहाथारि रन्जित बसुमतारिजों लोगोसे सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि गासै दैदेनगिरिफोर आरो गामिनि रायजो राजाफोराबो बाहागो लादों। गिबियावनो आङो सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै नोंथांमोननि बे निउस चेनेलखौ आं गिबियाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। बे समाव आङो दुलाराय सुबुं माहारिनि बयनिसिमबो आङो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। जा फैबाय थानाय नभेम्बर दाननि 4 आरो 5 अक्ट'आव जोंनि सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु जथुम्मा बेखौ खुंफुंनो थाखाय थामथिम खालामनाय जाबाय। दा बिनिनो नैबे रामपुर बिजयपुर हालामनि नैबे गेवलां फोथारावहाय दिनैनि सानाव जोङो गिबि खुन्थिया गायसनजेननाय हाबाफारि, दा बेखौ मावफुंना होनो थाखाय जोंहा आलासि महरै जों लेंहरनाय जादोंमोन। जा जोंनिनो जनाय सोनाब जनाय बा पश्चिम जनायनि धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा सानसुमा बसुमतारिखौ जोङो आलासि महरै मोननो हादोंमोन। दा दिनै बे समाव मोजाङै मोजां मावफुंनानै होबाय। दा बेवहायनो बाहागो लाफैनो हानाय, जोंजोंनो मदद होफैफानो हानाय जोंनि सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनिनो गाहाय नेहाथारि, लोगो आफादगिरि, लोगो नेहाथारि लोगोसे बोसोनगिरि, आरोबाव फैबाय थानाय जिथु जथुम्मा जोंनि सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय बानजाय आफाद दानानै होजानाय बानजाय आफादनि आफादगिरि लोगोसे नेहाथारि लोगोसे बानजाय आफाद दालाय आफादनि रायजो राजा बिथांमोना बे समाव जोंजों मदद होफैफादों। जथुम्माखौ जोङो साननैनि हाबाफारि लानाय जादों। गिबि सानखालि 4 आरो 5, गिबि सानखालि जोंहा जोंनि थान्दै मेल जथुमगोन। दा बे थान्दै मेल जथुमनायजों लोगोसे बिनि सिगां जोंहा सानाव जों थुनलाइयारि बादायलायनाय, जोङो हारिमुवारि बादायलायनाय, जों बायदि बिथिंजों बादायलायनाय लानाय जादों। 5 अक्ट'खालि जोङो गेवलां मेल खुंफुंनाय जागोन। दा बेवहाय जोंनि सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि बेन्दोङावहाय जा गासै 42टा गामि दङ। दा बे 42टा गामिनिफ्राय गासै जोङो 7सा जों सुबुं लेंहरनाय जागोन, गागि आरो लाइमोन बिथांमोनखौ जोङो बे थान्दै मेलाव जोङो लेंहरनाय जागोन। आरो गेवलां मेलाव जोङो नैबे ओनसोलनि साफ्रोमबो न'खरसेयाव जोङो 2 खरै जोङो हांख्रायनाय जादों आरो जोंनि 42टा गामिनिफ्राय जोङो गासै 10सा जोङो गामि मोनसेनिफ्राय जोङो लेंहरनाय जागोन। गाहाय आलासि महरै जोंहा जोंनिनो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनिनो जा मानगोनां मनरन्जन बसुमतारि बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै जोङो लेंखानाय जाबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा आरोबाव जोंनिनो ओनसोलनि दा बावै खुंफुंबाय थानाय BKWSC बा बर' कसारि अनसाय गाव आरो खुंथाइनि मानगोनांसिन बिथांखौबो जोङो लेंनाय जाबाय। देग्लायनि जथुम्मायाव जा जोंनि सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि दख'रानि सिङावहाय जोङो नै देग्लायो जोङो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बा थांखि बायदि बा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि संबिजित बायदियै जोंहा जोंनि जिहेथु दख'रानि सिङाव गामि आफाद दानाय, जों बेखौबो दाफुंनानै लानो हाबाय।
दा बिदि हिसाबै जोंनि जथुम्मायाव जोङो जोंनि गामि आफाद लोगोसे रायजो राजाखौ लानानै गासै 1500सो जोंनियाव जथुम्मायाव गेदारिं जागोन आरो सुबुं जथुम जागोन आरो जेनेबा गासै रायजो राजाफोरखौ लानानै ओरैनो जोङो जोंनि सिङाव जेसेबांखिनि गामि दङ गासै 42टा गामियाव जों 42टा गामियाव जों दाफुंजोबनानै लानो हानाय जाबाय।